हेल' फ्रेन्ड खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों भिडिअआ जाहैबाय फेस बेरायनो बानायनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदों लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर हरनि आं पटल हानोसै पटलखौ सोयो आंबो खालामो आंबो नोंबो हाबा पटलखौ बिदि फिसा फिसा हानोसै पटलखौ हानै ओरैजाय रोंखा आंना लोगोआ आंनि लोगो बे बङाइगावनि लोगो गामियाव थायोबा बिबेका लोगो ना नङा ना बिबि ना गथ' एबार गाजर हाना लानोसै नों गाजरफोरजों गाजरबो होनोसै नै हाबाय गाजरखौबो एसे फिसा फिसा होनोसै गाजर आरो पटलखौबो हानानै लाखाबाय नै फेस बिरियानि बानायनोसै भेजिटेबोल ओंखामखौबो लाखाबाय आङो सामब्रामबो नै बेखौ एवनानै लाग्रोनोसै आगोल पटलनि माबाखौ एबार दसे सोमनानै अरखौ एसे फिसा बानायनोसै पटलजों गाजरजों होबाय ओंखामखौ हरनोसै एसे खोबनानै दहाय संख्रि होनो बावदोंमोन आं एसे संख्रि होबावनोसै ओंखाम होनानै संख्रि होआखैमोन संख्रि आं नै दा एसे
मोननो लागायावसो होयो फार्स्टआव होबा खामनो नागिरो बेलेगा सिनि होआबो जानो हागौ आं सिनि होयो आरो गोदै गोदै जाथों होननानै दैसब मोनजासिगोन आरो जा खायसेदों एसे खामखांलायबाय एबार जाबाय बन्द खालामसै एबार जानोसै नै लाबाय जा गोथाव जाखादों सिनि होबासो गोथाव मोनो आं दैसोबनो एसे गोदै गोदै जादों आरो 사분말 연습 상회 Để ăn đi được ngoài rồi phải bật tay rác đi được này gì không? Ra nhiều thằng bật tay sao sẽ lấy cái đồng màu rồi? đang ở đây Kan juga sedih aninya. ăn ini sao sẽ lấy cái đồng màu là kan ya mua mana? đúng rồi Anh ini itu pun ini nama mana? Kaminya. Kaminya ăn đừng đi với ăn Bibek. bebek ăn bebek biết đừng đi bebek Đi sao chứ? Để sớm ra không ơi? ăn Bà thằng này nè, nào xếp xíu nè. đừng được Bà sạc mấy nè. Được tập ra như vậy. Hầm vào xin nè. Hầm trong pha lô. Không. Biết sao? Chắn hạng na lăn này.